मेट्रिक पास जानायनि उनावहाय दा जा सोलिबाय थादों नोंसोरो सोरबा आर्ट्स फरायबाय सोरबा साइन्स फरायबाय बेनिफ्राय नोंसोर 2 बोसोर फरायसिगोन हायार सेकेन्डारि पास जासिगोन बेनि उनाव नोंस्रा दानिया लामाया ओरैबायदि रोखा स्पेसिफिक जानांसिगोन नोंसोर दानिया मा फरायो हायार सेकेन्डारिनि उनावहाय आङो मोनथाम लाइन बुंनि नोंसोरो मेडिकेल लाइनाव थांनो ना इन्जिनियारिं लाइनाव थांनो ना बले जेनेरेल कर्स फरायनो माने BSc फरायनाय इन्जिनियारिं फरायनायनि थाखाय नोंसोरो एन्ट्रेन्स होनांसिगोन हायार सेकेन्डारिनि उनावहाय बेनि थाखाय नोंसोरो मेथामेटिक्सखौ कम्पालसारि लानांसिगोन फिजिक्स आरो केमिस्ट्रिखौथ' थाखासिगोन फिजिक्स केमिस्ट्रिजों लोगोसे मेथामेटिक्सखौ नोंसोर लागुबाय थानांसिगोन दा बे मोनथाम साबजेक्टखौ कम्पालसारि लानानै नोंसोरो एन्ट्रेन्स होनांसिगोन बेयावबो इन्जिनियारिंआबो गोबां रोखोमनि इन्जिनियारिं थायो जोंनि क'क्राझारावहाय गिबि इन्जिनियारिं दङ बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज बेबादि गंसे कलेज गुवाहाटीयाव मोनसे कलेज दङ आसाम इन्जिनियारिं कलेज जाय आसाम इन्जिनियारिं कलेजनि गथ'फ्रा दाख्लै 7 जन एक्सिडेन्ट जानानै थैदों बे कलेज आरो बिदिनो गोबां स्टेटनि इन्जिनियारिं कलेजफोर थायो बे इन्जिनियारिं कलेजफ्राव एडमिसन मोननो थाखाय एन्ट्रेन्स जायो बे एन्ट्रेन्सआ जागोन AEE मोनथाम बे एन्ट्रेन्सखौ होनानै पास जायोब्ला इन्जिनियारिं कलेजनि आसामनि स्टेटनि जायखिजाया कलेजाव नोंसोरनि मार्कआ जेरै दं बिदि एडमिसन लानो हासिगोन नाथाय आथिखालाव बे स्टेट इन्जिनियारिं कलेजफ्राव फरायनाय इन्जिनियारखौ गथ'फ्रा बारा फसाया बारा मोजां मोना माने इन्जिनियार फरायनो थाखाय बेनिख्रुइ साबसिन आरो इनस्टिट्युट थाबावो बेनो जाबाय नेशनेल लेभेलाव मोननै इनस्टिट्युट थायो मोनसेया जाबाय NIT नेशनेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि आरो मोनसेया जाबाय IIT इन्डियान इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि दा बे मोननै NIT आरो IIT नि गेजेराव बबे दाबिसिन माने बहा फरायब्ला गथ'आ फिउचारा साबसिन जायो IIT-आ गासै 18टा दङ 18टाल' अल इन्डिया बे गभर्नमेन्टनि जोंनि नर्थ इस्टआव गंसेल' दङ गुवाहाटी बेयाव मोननो थाखाय जा एन्ट्रेन्स खेबथाम होनांगौ खेबथाम एन्ट्रेन्स होनानै मोनफ्रोमबोनि एन्ट्रेन्सनि मार्क्सआ मोजां जाहैबासो नों बैसिम सहैगोन IIT-आव जे नों मोनबाय एन्ट्रेन्स होनो थाखाय जेरैबादि गोसो होनानै फरायबाय बेबादि नाजानायनि गेजेरजों जुदि IIT-नि बोसोरब्रैनि कर्सखौ नों पास जाबायब्ला नोंहा साख्रिया सिन्था गैया हय सरकारि अफिसाव साख्रि नङाबा प्राइभेट अफिसाव साख्रि सिन्था गैया बेखौ मोनहैस्लाबाब्ला NIT-आव फैगोन नेशनेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि बेयो मोनफ्रोमबो स्टेटआव गंफा दङ मोनफ्रोम स्टेटआव गंफा दङ आसामाव गंसे दङ आसामना जाबाय शिलचराव दङ दा बे NIT-आव मोननो थाखाय IIT-नि एन्ट्रेन्स होनायजों जों बेखौ मोनहैयो IIT-आव एन्ट्रेन्स होबाय मोनस्लाबासैब्ला NIT-आव सिट लानो हायो NIT-आव मोनोब्लाबो मोजां बेयावबो नोंसोरो मोजाङैनो फरायनो हागोन मोजाङैनो साख्रि मोननो हागोन माने BTech जोबनायनि उनावनो साख्रि मोननायनि सुजुगा थायो नोंसोरो मा मेडिकेल लागोन ना इन्जिनियार लागोन बाय'लजि लागोन ना मेथ्स लागोन मेथ्स लायोबा इन्जिनियारिं होनांगोन आरो मेडिकेल लानोब्ला बाय'लजि लानांगोन बाय'लजि लानोब्ला मेथ्स गार मेथ्स लानोब्ला बाय'लजि गार मेथ्सबो बाय'लजिबो लानानै हायार सेकेन्डारि साइन्सआव दा फराय बेखौ टिचारफ्रा गाइड खालाम माने स्पेसिफिक जा नोंसोर सानैबोथ' मोजां गथ'जोंनो माने बे स्कुलनि बेस्ट गथ' सानै नोंसोर जुजि नों इन्जिनियार खारगोनथ' ना मेडिकेल खारगोन हा मेडिकेल इन्जिनियार नोंलाय इन्जिनियार ঠিক আছে कमार्स लायोब्ला बेयावबो मेरला स्कप दङ
आरो आर्ट्स लायोब्ला मेरला स्कप दङ आर्ट्स लाग्राफ्राबो मेरला स्कप साइन्स माने कमार्स लाग्राबो मेरला स्कप आरो साइन्स लाग्राफ्रा बेटार स्कप ठीक আছে बेटार स्कप नोंसोर जाय मेथामेटिक्सखौ लानानै ड्रिम मोनसे क्रिएट खालामबायना बे ड्रिमखौ नोंसोरो फुलफिल खालामनांसिगोन नोंसोर बुजिदों दा You have created your dream by offering mathematics in higher secondary classes. नोंसोर सानैबो बुजिनानै आं इंराजि बुङो ठीक আছে Try to understand English also. By offering mathematics as your one of the major subject in your higher secondary, you have created your dream to become an engineer or technician. To become an engineer or technician is not an easy task. It is very, very hard. नाथाय बे गोब्राब मोनसे हाबाब्लाबो मानसिया मावफुंनो हायै मोनसेबो गोब्राब खामानि गैया नोंसोर सानैयाबो मावफुंनो हायै जेबो बाधा गैया बे बाधाखौ जेंनाफोरखौ फेजेननो थाखाय मानसिनो मा नांगौ शक्ति नांगौ बे शक्तिया आखाइनि शक्ति नङा आथिंनि शक्ति नङा बे शक्तिया खुगानि शक्ति नङा बे शक्तिया जाबाय गोसोनि शक्ति बे गोसोनि शक्तिजों मेलेमखौ उननांगोन बे उननाय मेलेमजों एग्जामाव जिरायनांगोन कुइसनखौ लानांगोन कुइसनखौ फेजेननांगोन जेब्ला नोङो कुइसनखौ फेजेननो हाबाय अब्ला नोंनि जेंनाया दूर खारजोबबाय कारण नोंसोरनि जेंनाया जाबाय कुइसन पेपारा नोंसोरनि प्रब्लेम कुइसन पेपारा नोंसोरखौ क्रिएट माने प्रब्लेम क्रिएट खालामो कुइसनफोरा जाबाय एन्सार होनो हायाखिसै नम्बरा खम मोनबाय सोरहाबा फेल जाबाय अब्ला नोंसोरनि देरसिन सुथुरासो बै कुइसनासो नोंसोरनि देरसिन सुथुर बे कुइसनासो देरसिन सुथुर बे कुइसना मा बेलाय सोदोबफोरजों बानायनायसो बा सोदोबफोरजों बानायनाय कुइसनखौ फेजेननायनि नोंस्रा बिराद गिदिर साखाफारा जानांगौ बेनो जाबाय गोब्राब फरायनाय बेनो जाबाय हार्ड स्टाडि नोंसोर जुदि गोब्राब फरायोब्ला कुइसन पेपारनि जानाखि प्रब्लेम जेंना जाय कुइसन पेपारा नोंसोरखौ रायखस जानानै मन'नो फैनाय बायदि मुसा मुखुर जानानै खालामनो फैनाय बायदि फैदों बेखौ नोंसोर गोरलै फेजेननो हागोन जुदि मोनफ्रोमबो कुइसननि फराखौ नोंसोर फिननो हायो कुइसनाथ' बे अख्रांनिफ्राय फैया कुइसनाथ' लैथो हा सिंनिफ्राय फैया कुइसना बहानिफ्राय फैयो लेखा बिलाइ सिंनिफ्राय फैयो जाय लेखा बिलाइखौ नोंसोर फरायगासिनो दङ नङा नङा जाय लेखा बिलाइखौ नोंसोर फरायगासिनो दङ बे लेखा बिलाइ सिंनिफ्रायसो कुइसन फैयो होनब्ला बे कुइसनफोरनि फिननायखौ नोंसोरो होनो हाया होननानै जेबो खारन थानो नाङा बे खारनखौ नोंसोर दोननो नाङा बेनिखायनो नोंसोरो गोब्राब फरायनाय दा बेयाव फैबाय दानिया नाजानायनि बाथ्रा नाजायोब्ला जों हायै जेबो गैया बे नाजानाया मा बुस्थुलाय बे बहानिफ्राय फैयो सक्रेटिसनि नामखौ खोनाबाय जोंनि गार्जेनफ्रा खोनाजोबाखैब्लाबो बे फरायसुला फरायसुलिफ्रा नामखौ खोनाबाय सक्रेटिसआ सोर माने जुजिबाय जुजिनानै लास्टआवहाय सक्रेटिसआ नारसोनायखौ नागारबाय बे मानसिया थैयाखिसै जे मानसिया नाजानांगौ बे नाजानाया देहा गोसो मोदोम गासैबो शक्तिखौ ज' खालामनानै नाजानाय फैनांगौ साजों नाजानायजों नों देरहासार जाया गोब्राब नाजानायनि गेजेरजों दा नोंसोरबो गोब्राब नाजानायनि गेजेरजों जिबननि गोलाव समखौ नोंसोरो जुजिलांनांगोन नोंसोरनि साननाया जानांगोन आङो 10 बोसोरनि उनाव मा खालामगोन 15 बोसोरनि उनाव मा खालामगोन 20 बोसोरनि उनाव मा खालामगोन बेखौसो जे नोङो सिमां नुबाय बाबुमोन 15 बोसोरनि उनाव 20 बोसोरनि उनाव दे 15-20 बोसोरनि उनाव नोंनि सिमाङा जाबाय आंनो गारि गंसे नांगौ दानि दिनावब्ला मा गारि इन'भा नङाबा ब्रेजा स्करपिय' गारि गंसे नांगौ दानि दिनावब्ला 15-20 बोसोरनि उनाव आंनो मा नांगौ आंनो बिल्डिं गंसे नांगौ
माबानि बिल्डिं आरसीसी बिल्डिं जेरै बै बङाइगाव सापागुरियाव थांबा जों जेरै नुयो बिजनियाव थांबा जों जेरै मोनो बिदि बिल्डिं नांगौ ঠিক আছে 15-20 बोसोरनि उनावहाय नों मा लुबैगोन नों लुबैनांगोन जे सिख्लाफ्रा आंनाव गोदोनानि सना थानांगोन खोमानि सना थानांगोन आखाइनि सना थानांगोन दानि दिनैनि बाजारावब्ला 30-40 हाजारनि ड्रेस दख'ना थानांगोन नोंसोरनाव आरो सिमां थाबावगोन बै बलेर' माबा स्कर्पिय' इन'भा ब्रेजाफोरनि अनगायै खाथि खालायाव थांनो आंनो बाइक गंसे नांगोन केटिएम बाइक 4 लाखनि केटिएम बाइक नांगोन दा बेबादि सिमां नुनांगोन बे सिमांखौ नुहर दानिया बे जा सिमां नुबाय बेखौ नोङो दानिया मोगथाङाव बोरै लाबोनो बेनिसो साखाफारा खालामनांगौ बे साखाफाराखौ नोंसोरो दिनैनिफ्राय खालामनांगोन बेवहाय क्लास 10 नि गथ'फोर थागोन क्लास 9 नि गथ'फोर थागोन नोंसोरबो बे सिमांखौ नुनांगोन आंनि माबाया जाबाय आं आदारा मा बुङो जों सिमां नुनांगौ साफ्रोमबो गथ'फ्रा फरायसाफ्रा सिमां नुनांगौ आरो बे सिमांफोरखौ जोङो मोनायाव उन्दुनानै बिसनायाव उन्दुनानै नुनाय सिमां नङा जों साफ्रोमबो सिमां नुनांगोन बे सिमांखौ नाथाय बिसनायाव गोजां बोथोराव लेप थसक खाख्लोबनानै गोजां बोथोराव एसि रुमाव फांखा होनानै उन्दुनानै जोङो सिमां नुनाय नङा बे सिमांखौ नुनांगोन गावनि फरायग्रा टेबोलाव लेखाबो लानानै सिमां नुनांगोन बे सिमांखौ नुनांगोन कलेज फरायदोंबा कलेजाव फैनानै कलेज लाइब्रेरियाव हाबनानै स्कुल फरायदोंबा स्कुलावहाय गावनि टिचारफोरजों रायलायनायनि गेजेरजों बे सिमांखौ नुनांगोन बे सिमांखौ सानावनो नुनांगोन बे सिमांखौ लेखा फरायनायनि गेजेरजों नुनांगोन बे सिमांखौ फोरोंगिरिफोरनि खाथियाव लाइब्रेरियाव थानानै नुनांगोन बे सिमांखौ नुनो रोंनांगोन जुदि बे सिमांखौ नुवाब्ला जायखौ मोनो बेखौ जायो होननानै थाङोब्ला जा मोनो बेनो थैयो होननानै थाङोब्ला जों आरो खोमोन गैयै जुनार जानाय नङा जोंबोथ' जुनार मानसियाबो जुनार जोंखौ समाजारि जुनार होननानै बुङो बैफोरसो बै माखासे जुनारफ्रासो जायखौनो मोनो बेखौ जायो मोनजाबा जायो मोनजाबा थायो मानसिया बिदि नङा मानसिया गावनो बानायनानै जायो दा जों बानायनानै जानांगोन आरो बेनि हाथियारा जोंनाव थानांगोन बेनिखायनो आं बेखौ सिमांनो गोब्राब नाजानायनि गेजेरजों नोंसोरनि सिमांखौ नोंसोर मोगथाङाव महर होनो नाजा आरो बेखौ गोसोआव लाखाबाव नोंसोरनि खामानि मावनायानो नोंसोरनि इयुनखौ सोलायहोगोन नोंसोरनि खामानि मावनायानो नोंसोरनि इयुनखौ सोलायहोगोन आरो नोंसोर माबादि खामानि मावगोन जाय खोथाखौ सानफ्रोमबो सानबाय थागोन बे सानबाय थानायासो नोंसोरखौ खामानि मावनो बाध्य खालामगोन आरो बे खामानियानो नोंसोरनि इयुनखौ सोलायहोगोन दिनै नोंसोरो दाबो जुदि सानोब्ला आं मेट्रिक पास जाबाय आंनो बाइक नांगौ बे बाइक नांगौखौ जुदि गोसोआव सोनानै मेलेमाव सोबाय थायोब्ला आं मेट्रिक पास जाबाय आंनो 30 हाजारनि माबा नांगौ मबाइल नांगौ दिनैबो बिगोन गाबोनबो बिगोन बोनाब्ला रागा जोंगोन नोंनि रागाखौ बिमा बिफाया खेरायाब्ला नोङो हांगार स्ट्राइक खालामगोन हांगार स्ट्राइक खालामनायखौ बिमा बिफाया खेरायाब्ला नोङो आरो दस्रा जालांगोन लेखा फरायनाय गारगोन फरायखा होनाय गारगोन रागाजोंनो दानिया लोगो नागिरसिगोन जाय लोगोफ्रा नोंनो दान्दिसेनि सुख सान्ति होयो जायखौ जोङो दहाय दैथुना बुंलांबाय बेबायदि दान्दिसेनि गोजोन होग्रा लोगोफोरखौ नागिरसिगोन दान्दिसेनि सुख सान्ति होग्रा लोगोफोरखौ लोगो मोनबाथाय नोङो फाथालपुरिनि टिकेट दाननाय बायदि जाबाय बेखौ साबधान जा बेनिखायनो नोंसोरो ओरैबायदि सान मेलेमाव बेखौ सो आङो हायार सेकेन्डारिखौ आरोबाव फार्स्ट डिभिजन पास खालामथारनांगौ जाहाथे आङो बिएआव मोजां एडमिसन लानो हायो जाहाथे बिकम मोजां फरायनो हायो साइन्स फरायग्राफ्रा बुंनांगोन जाहाथे आङो आईआईटिनि एन्ट्रेन्सखौ पास खालामनो हायो बेखौ सो बे गोथाव गोदै सिमांखौ सोयोब्ला बेजोंनो नोङो
फरायसिगोन बे फरायनायानो नोंनि गियान बुथुमनायनि खामानिखौ सानफा एफा बांहोसिगोन होनब्लानो जेब्लानो फरिखा जाबाय कुइसन मोनबाय कुइसननि एन्सारखौ नोङो होलांबाय थाबाय कुइसननि एन्सारखौ नोंसोरो होलांबाय थानो हासिगोन कुइसना जेनबाय जै कुइसना जेनबाय रिजाल्ट ओंखारबाय फार्स्ट डिभिजन 80% फार्स्ट डिभिजन 90% बेखौ आं दिनै हास्थायो इयुन एकाडेमिनि साफ्रोमबो हास्थायो बेयाव नुजानाय साफ्रोमबो हास्थायो समाजनि बयबो हास्थायो इसोरा बेखौनो हास्थायो दा बेखौ नोंसोरो मावनो प्रमिस लानांगौ बेखौ मावनो नोंसोरो प्रमिस लानांगौ जोबनायाव आं फंसेल' खोथा बुंसै बुंनोथ' गोबां खोथा दङ फंसेल' बुंनोसै जे मानसिनो आंखालनि अनजिमा गैया मानसिनो आंखालनि अनजिमा गैया जोबनो गैयै आंखाल जोबनो गैयै लुबैनाय बेनिखायनो बुजिनानै ला लुबैनाय मानिखौ जों सुफुंनो हाया आंखाल मानिखौ जोङो फोजोबनो हाया नाथाय मोनसे मन्त्र दङ बे मन्त्रनि गेजेरजों जों बे आंखालफोरखौ फोजोबनो हायो बेनो जाबाय जाय जा एसे मोनदों बेजोंनो गोजोननाय जा एसे मोनदों बेजोंनो गोजोननाय बे मनोभाब बे साननाय बे गोजोननाया जुदि नोंनाव दङब्ला बेनो नोंखौ दावगानायनि फारसे लांगोन न'आव नोंसा दाउ गन्द्रा गैया बिमा बिफाया दाउ बायनानैबो जाहोनो हाया दाउ बेदर गैयाबाबो सोलियो होननानै साननानै ला नोंसा न'आव अमा गन्द्रा गैया अमा बेदर जाहोनो हाया बायनानैबो जाहोनो हाया अमा बेदर मोनजायाबाबो जायो साननानै ला न'आव भिन्दि बिफां दङ फिथाइ थाइदों बेखौनो एवनानै होदों बिमाया भिन्दि गैयै बोथोराव दिंखिया लायदों नङाबा हाग्रानि माबा थास' लायदों बेजोंनो संना होदों बेजोंनो गोजोननानै जा बे जानाखि दुखु गोनां थासारि अबस्था बेखौ सोलायहोनायनि बिबाना आंनिनो होननानै रुजुनानै ला बिमा बिफायाथ' नोंसोरखौ गोजोन होनो हायाखै बेखौ आंनि जिबनखौ आंनो गोजोन होगोन बिनि दायित्वखौ आं दिनै रुजुनगोन गाबोन रुजुनगोन होननानै बिबान रुजुनानै ला बेनो जाबाय नोंसोरनि मावनो गोनां कर्तब्य आं गोबां बेथन मोनो बेसेबां मोनो आं बेखौ खोन्थाया आं गोबां बेथन मोनो थेवबो आंनि जा गस्ला गानदों बे गस्लानि दामा 225 थाखा आं बेजोंनो गोजोनो 225 थाखानि गस्लाजोंनो आं गोजोनो आंनाव 700 थाखानि बारा दामनि गस्ला गैया मानोना गरिबा मा बुस्थु गरिबनि गरिब न'खरनि गथ' जायोब्ला मा खस्थ' मोनो बेनि एक्सपिरियेन्स आंहाबो दङ बेनिखायनो आं उन्दैनिफ्रायनो बेखौ सोलोंबोखादों जे आङो जिबनाव थानो थाखाय न' गंसे बेखौ आं जुजिगोन खारन आंहा बै समाव न' गैयामोन गाखोनो आन्था आङो गंसे मटर साइकेल आं जुजिगोन मानोना बै समाव आंहा साइकेलानो गैयामोन आङो 3 किल'मिटार थाबायनानै स्कुलाव थाङोमोन अखा बोथोराव साथा गैया साथा गोनांफोरजों एरसोनांगौमोन साथा गोनांफोरखौ लोगो मोनाब्ला खारब्रब बायनांगौमोन आइ आफाया हा हु गैया हा हुजों आं जानो हाखाला होनब्ला आंनि मोनसे राहाया मा सिखा हरनानै जानो ना खामला मावनानै जानो मालायनाव लावखार दाहोना थानो जायोब्ला लावखार थानो हासान्दि दाहोना थानो हासान्दि जानाय लोंनाय जेबो प्रब्लेम गैया बेनि उनाव संसार जानोब्ला जेबो राहा गैया थेवबो आंनि मेलेमाव दोनदों आङो ओरैबायदि पारमानेन्ट मोनसे अस्त्र सोरजिनानै लानांगोन जाय अस्त्रजों आङो भबिष्यतखौ दानो हायो बेजों आं फैदों बेनिखायनो नोंसोरखौबो आङो बेखौनो वार्निं होदों दिनैनि मेट्रिक पास जानायखौ लानानै नोंसोर गोग्गानो नाङा 85% इज नाथिं फार्स्ट डिभिजन इज नाथिं बेजों नोंसोर जेबो मोना बे जिर'
नोंसोरखौ दिनै मेट्रिक पास बोसोर पास जादों बे जिर' बे टटेलि जिर' जुदि नोंसोर हायार सेकेन्डारिखौ मोजां पास खालामनो हायाब्ला मेट्रिक पासनि रिजाल्टआ जेबो खामानि गैया ठीक আছে हायार सेकेन्डारिखौ मोजां पार्सेन्ट लानानै पास खालामनो समायखिराला दा न'आव थांनानै आरो दा आं थांनाय उनावहाय बै सारमोन बिसोरनि सिगाङावहाय प्रमिस लालां समाय लालां आं हायार सेकेन्डारिखौ फार्स्ट डिभिजन पास खालामफिनगोन साइन्स लाग्राफ्रा बुं आङो एन्ट्रेन्स NIT IIT एन्ट्रेन्सखौ आङो क्लियार खालामगोन प्रमिस लानानै थां बे प्रमिसजों हायार सेकेन्डारि फराय हायार सेकेन्डारि फरिखानि रिजाल्टआ बेयावबो जुदि नोंसोर फार्स्ट डिभिजन पास जाबायब्ला अब्ला नोंसोरनि मेट्रिकनि पार्सेन्टआ दाम थाबाय खिन्थु हायार सेकेन्डारिनि मार्कशिटआ जिर'बाव अब्लाबो हायार सेकेन्डारिनि मार्कशिटखौ पास खालामनो थाखाय नोंसोरो नेक्स्ट मा फरायगोन BA फरायोना BH फरायोना M.Com फरायोना B.Com फरायो बैखौ फरायफिननांगोन माने थाखो थाखो फरायलांनांब्लासो गाहायनिया दाम थायो नोङो जांख्लायाव गाखोबाय बे जांख्लाया मा दाम थागोन बे जांख्लायाव गानानै जुदि गाखोलांनो हायाब्ला बे जांख्लाया थामालाय मा थाया मालाय मा बेबायदि बेनिखायनो आं खावलायदों नोंसोरनि सासे बे चिरां ओनसोलनि आंबो सासे चिरांनि सासे जानानै सासे लेखा गोरों बर' जानानै दिनैनि हांख्रायजानाय सासे आलासि जानानै सासे बर' जानानै बर' मिडियामजों आंबो फरायदों बर' मिडियामनि सासे फरायसा जानानै आं बेखौ नोंसोरखौ अननायजों वार्निं होदों मेट्रिकनि रिजाल्टखौ लानानै नोंसोरो दुगानो नाङा हायार सेकेन्डारि रिजाल्टखौ मोजां खालाम होमब्लासो मेट्रिकनि रिजाल्टआ नोंसा दाम थागोन हायार सेकेन्डारि रिजाल्टखौ दाम दोननो थाखाय नेक्स्ट मा फरायगोन BA फरायगोन आर्ट्सआ B.Com फरायगोन नोंसोरो BTech फरायगोन इन्जिनियार फरायगोन बेखौ मोजाङै पास खालाम होमबासो हायार सेकेन्डारि रिजाल्टआ दाम थागोन दहाय दैथुना बुंखाबाय बेखौल' खोन्थानो नागिरदों आङो टप 10 सासे मोनदों बर' बयबो बरायबाय सारा आसामाव नाम जाना जाबाय सारा बर'फ्रा माने बिराद मोजां मोनबाय एबसुआबो मोजां मोनबाय बर' मिडियामनिफ्राय टपार जाबाय ঠিক আছে नाम जादा किन्तु बे गथ'आ फैयै फैयै मोजां फरायनो हायासै हायार सेकेन्डारिखौबो जास्ट 70 बिदिसल' फाल लानानै पास जाबाय एन्ट्रेन्स होबाय IITबो मोनाखिसै NITबो मोनाखिसै उननि बोसोराव होबावदोंमोन उननि बोसोराव खुनुरुखुम लास्टआव NITआव मोनदों बेबो मोनदों त्रिपुरायाव मोनदों NITआव बेनिफ्राय माने NITआव एडमिसन मोननोब्ला मोननै मोनो 80% निजा स्टेट 20% आउटसाइड स्टेट जोंनिया 80% गथ'फ्रा सिलचराव मोनगोन आरो माखासे मोजांफ्रा बाहेरायाव मोनहैगोन किन्तु स्टेटआवनो लाजोबखायो जोंना बे गथ'आ सिलचरावबो मोनबावाखै लास्टआवहाय आग्लायनाय 7 राउन्ड जायो 7 राउन्डआवहाय त्रिपुरायाव मोनहैदों दा मा फरायनो बेबायदि फरायनानै दं आरो कमल कुमार बे समावनो कमल कुमारनि एवार्डआव सेकेन्ड रेंक मोननाय सेकेन्ड ना थार्ड बे गथ'आ बे कटननि थैनाया सेकेन्ड रेंक मोननाया कमल कुमार एवार्डआव सेकेन्ड मोननाया बर' हिन्जावसामोन बियो कटनाव BHC फरायबाय थैबाय बयबो मिथिगौ थैनायखौ होमब्ला मेट्रिकआव टपार मोननानै मेट्रिकआव कमल कुमार बान्थाखौ सेथि मोननानै नैथि मोननानै जुदि उननि बाखिखौ मोजाङै पास खालामनो हायाब्ला मोजाङै थांनो हायाब्ला मा लाब बेनिखायनो जोबनायाव फैबाय देरहासारनाया माखौ बुङो साक्सेसफुल एचिभमेन्ट जिबनाव मोनफुंनाया माखौ बुङो बेनो जाबाय माउन्ट एभारेस्ट गाखोनाय माउन्ट एभारेस्टआव जोङो हेलिकप्टारजों गाखोनानै माउन्ट एभारेस्टनि गोजौआव बाहैब्लानो बे एचिभमेन्ट मोना नङा बे माउन्ट एभारेस्टआव गाखोनोब्ला नों एचिभमेन्टखौ लाबोनोब्ला देरहासारनायखौ लानोब्ला नोङो गुदिनिफ्रायनो जुथा मुजा गाननानै ट्रेक गाननानै गाखोलांनांगोन गाखोयै बै थिखिनि मोनहैबासो बेसे एचिभमेन्ट एर'प्लेनजों हेलिकप्टारजों बाहैनाया एचिभमेन्ट नङा
दा बेनिखायनो नोंसोरबो जिबननि एचिभमेन्टखौ मोननो थाखाय हायार सेकेन्डारि पास खालामग्रोबाव BA खालाम BTech खालाम BCom खालाम बेनि उनाव आरो बोसोरनै बोसोरथाम फरायबाव होनब्ला दिनैनिफ्राय नोंसोरो 27-28 इयार्सआव दा नोंसोर जुदि 15 बोसोरब्ला एनादार 12 बोसोर नोंसोरो गोसो हमथानानै फराय गथ'फोर बे 12 बोसोरनि उनावहाय नोंसोरनि जिबनाव मा फैयो बेसो नोंसोरनि एचिभमेन्ट बेखौ गोसोआव ला जोबनायाव बिमा बिफाखौ फंसेल' बुंनोसै आङो गोबां खोथा बुंनांगौ होनब्लाबो बेनो जाबाय धोन सम्पथिया मानसिजों थाबाय थाया मानसिजों थाफाबाय थायो गियानासो धोन सम्पथिखौ बेंनो खस्थ' नांगौ धोन सम्पथिखौ बेंनो गिनांगौ नाथाय गियानखौ बेंनो गिनाङा धोन सम्पथि आंनावहाय 100 बिगा हा दङ दैबानाजों खुरखालांनोबो हागौ खरान बोथोरजों आबाद जाला अखा बोथोरजों आबाद जाला 100 बिगा हाया हायै थाबाय आंनाव बिल्डिं दङ गिदिर गिदिर बिल्डिं अर खामनानै धंसबो जानो हागौ बांग्रि मावनानै धंसबो जानो हागौ आंनाव सना रुफा दङ सिखाव खावनानै धंसबो जानो हागौ सारअन्थाइ गावनाय बांग्रि मावनाय अर खामनायजों जोबफाजोबनो हागौ नाथाय नोंनि गथ'आ जुदि लेखा रोङोब्ला बे लेखा रोंनाय गथ'नि सम्पथिया नोंजों जुगे जुगे थाबाय थागोन बांग्रि मावाबो नोंनि गथ'नि लेखा रोंनायनि सार्टिफिकेटखौ जेबो खालामनो हाया अखा बारहुंखा फैब्लाबो अर खामब्लाबो नोंनि गथ'नि रोंनायखौ जेबो खालामनो हाया बेनिखायनो गथ'फोरखौ लेखा फोरों गथ'फोरनो गियान हो बेनिख्रुइ नोङो जोबनो गैयै भबिष्यतनि थाखाय नोङो जुदि सिन्था खालामोब्ला गथ'फोरखौ लेखा फोरों गथ'फ्रा लेखा रोङोब्लासो नोंनि न'खराव सना रुफा फैगोन गथ'फ्रा लेखा रोङोब्लासो नोंनि न'खराव धोन सम्पथि फैगोन बिल्डिं न' फैगोन गारि घोड़ा फैगोन सुख शान्ति फैगोन आंहा मोनसे बिश्वास दङ जाय गथ'फ्रा लेखा गोरों जाय गथ'फ्रा लेखा फरायनायाव गोसो गोथौ बे गथ'फ्रा गुबुन गाज्रि आखलखौबो लांफाबाय थागोन लेखा गोरों जायोबा लेखा गोरों साख्रि मोनगोन आखल गोरों जायोब्ला मान सन्मान मोनगोन लेखा गोरों जायोब्ला सार्टिफिकेटजों साख्रि मोनगोन आखल गोरों जायोब्ला समाजाव सन्मान मोनगोन जोंनो मोननैखौबो नांगौ लेखा रोंनानै साख्रिबो नांगौ लेखा रोंनानै जोंनो सन्मानबो नांगौ आं दिनै कलेज प्रिन्सिपाल जायोब्लाबो कलेजनि प्रफेसार जायोमोनब्लाबो आं जुदि डाक्टरा जौ फाग्ला गान्जा फाग्ला जुदि जायोमोनब्ला आं दुस्थु जायोब्ला बेखि आंखौ लिंहरगौमोन गासिबो सिगांबो गासिबो फारि फारि सिगांबो
सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय